सा सिस्टारा दिनै बे रुमियावहाय जानाय गासै बर' इउटिउबारफोरनि लोगो हमलायनाय बे हाबाफारियावहाय बाहागो लानो मोननानै दा माबायदि मोनदों गोसोखौ? गिबियावनो आं गासै रायजो राजाफोरखौ बावहरबाय। एक्चुअलि आं दिनैहाय बेयावहाय फैनानै ओरैबायदि मोजां मोनदों गोसोखौहाय फाइनालि इउटुब मिटआ दिनै साक्सेस जाबाय आरो गासिबो बहुदआनो फैदों ना बहुद फैदों ओमफ्राय बेनि थाखाय माने मा होनो बिराद गोजोनदों आरो आं ससेल थारमाने ओरैबायदि होनदोंमोन गोबां माखासे मानसिफ्रा सर्ट मुभि बानायदों इउटिउबार मिटआव थाङाबा इउटिउबार जानो हालानो होननानै सर्ट मुभि खालामनाय नुदों आङो आरो गोबां मानसि भाइरेल जादों आरो बे बाथ्रानि सायाव दा मा होनगोन ना बाहाय माबा मोनसे दादों नामा? एक्चुअली बेबायदि जेबो दायाखै ओमफ्राय बेयो माने प्रकाशआ जोंखौ बुंदों बे माने बे एसे भुल जादों आरो भुल जाफ्लांदों आरो मानसिसो नालाय मानसि सालाया भुलबो जाफ्लाङो एक्चुअलि बेयो बिदि बुंनो सानाखैमोन नाथाय बुंनाया बिदि बुंफ्लांदों आरो खिन्थु बिनि फुल भिडिअखौ नायोबा नोंथांमोनहा मिन्थिगोन जे माने मिनिङा मानि थाखाय बुंदोंमोन आरो दा बेनिखायनो प्रान्जला सरि प्रकाशआ सरिबो बिबाय माने मानसिसो नालाय मालाबा भुल जागोन एक्चुअलि बयबो फैजानो लुबैदों आरो बेनि थाखायनो माबा मोनसे बुंफ्लांबाय बेनिखायनो भुला जाफ्लांबाय नों मा खालायनांगौ जोङो माने बिदिनो मा खालायनानै जों बयबो गोरोबनानै जोङो खौसेथि जानानै जोङो बयबो सोलिलांनांगौ बेखौनो बुङो आरो माने निसय नोंगौ जेनेबा आंबो बाहागो लाफैबाय नुबाय बाहाय खुनु जेबो लायाखै आसा बे इउटुब जेनेबा मिटआव माबा मोनसे रायलायदों मोनसे माबा मोनसे सोरबा सोरनि लाखियानो जायोबा माबा मोनसे जायोबा बिदि मोनसे रायलायदों बेखौ रायलायदों जोङो खारन नै बेथ' इउटुबसो ना चेनेल माब्लाबा हेकबो जानो हागौ माब्लाबा डिलिटबो जालांनो हागौ बेनिखायनो बेयाव टुइटाराव बहुद टुइट खालामनांगौ जायोना जोङो माने बेवहाय टुइट खालामनांगौ जायो नालाय जों बेवहाय माने जों बयबो इउटुबारा जुदि लोगो नांनानै मिलायनानै सोलिबा चेनेला बिदि प्रब्लेमाव गोलैदोंबा जों सापर्ट होलायगोन बेफोरबायदिखौ जों सावरायदों खारन हारसिङैथ' हाया नालाय जों बुहुद माने बेफोरबायदि नांगौ जायो टुइट खालामनो थाखाय ओंखायनो माने बेखौहाय माबा खालामनाय जादों आरो थेंक इउ भिउआर नोंथांमोना मिथिबाय दा आङो सिजोनबाय माखासे बाथ्रा मिथिनो लुबैदों मानोना आङो सिजोनखौ फिल्मावसो नुनो मोनोमोन बर' एक्ट्रिस हिसाबै मिथियोमोन बाट जोंनि इउटुबार हिसाबैबो आङो बिथांखौ नुनो मोनबाय आरो गोबां माखासे साबस्क्राइबारफोर दङ मथा मथि 150 लाखसनि बारा दं साबस्क्राइबारा दायो बिदिनो 1,50,000 स' बे 200,000 नांगौ दा बेखौ जेन'बा सिस्टारा मारै जेनेबा सम होयो बाहाय एक्चुअली बेयाव सम मोननाया जाहैबाय जेब्ला जों फ्रि टाइम थायो माने जों ओरैनो थाया माने मालाबा दिनखौ माने ओरैनो बेकारै जों थांनो होआ आरो ओरैनो थास्लायस्लाय जों बेवहाय इउटुबावनो जों माबा मोनसे भिडिअ लाबोनोसै बा बिदिनो एन्टारटेन खालामनोसै पाब्लिकखौ होनानै जों लाबोनाय जायो आरो ओमफ्राय जों शुटिंफ्राव थाङोबाबो जोङो शुटिंनि गेजेराव टाइम हाथ्राबाबो दसे समाव मबाइल हमनानै जोङो बे ब्लगखौ लाबोनाय जायो आरो औ एसेबो टाइम होनानै ओमफ्राय मेंनायनि गेजेरजों जों भिडिअ एडिटिंबो खालामो बिदि आरो थारमाने आं दा नुदों बर' एक्ट्रिसफोरनि गेजेरावहाय बांसिन साबस्क्राइबार थानाया गेमस्रि सिस्टार ओमफ्राय नोंजों आं बांसिन नुदों आरो माखासे हेलेना मोसासा दं बिनि गासिबो साबस्क्राइबारा बारा जायाखै गोदानसो नालाय बिसोर भिडिअबो खम होयो बिसोरो होयोबाथ' अभियसलि बिसोरनाबो जागोन जायफोर गोदान नायदों आदानि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामदो ना जों बयबो गावजों गाव अनलायनांगौ रायजोफोर नोंथांमोननि अनगा नोंसोरनि सापर्ट नङाबाथ' जों जेबो नङा मानोना नोंसोरनि अननायावसो जों दिनै बेसिमहालागै जौगाबोनो हादों बेनिखायनो आदाखौबो माने रायजोफोरा सापर्ट खालामदो आदायाबो बिदिनो मोजां निउस बा भिडिअ लाबोबाय थागोन ओंखायनो आदानोबो सापर्ट नांगौ गोनांथि ओंखायनो रायजोफोरनिफ्राय सापर्टखौ मोनगोन होननानै आसा खालामबाय आरो नोंथांमोना जाय बे भिडिअखौ नायो बयबो साबस्क्राइब खालामना लाबो डाटा बयबो साबस्क्राइब खालामनानै माने होलाङो आरो आदानि चेनेलखौ ना आदा आरो जि मोजां नांबाय आदा फैनायनि थाखाय आरो जों फाइनालि दिनै बे इउटुब मिटआ साक्सेस जाबाय आरो बयखौबो लोगो मोनदों जों बिराद मोजां